हाया फाक्का नों जेबो दागिथार चिरां जिल्लानि सान्थिपुरावबो बोहैथि डिसेम्बर दाननि 19 अक्ट'खालि यअरन सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों सान्थिपुर सावथुन अनसाय आफादा। खुलुमबाय, आं PS सुस्मिता बसुमतारी BMN निउस नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। 1986 मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन यअरनखौ बोहैथि दाननि 19 अक्ट'खालि सान्थिपुरनि माइ बाजाराव दिन्थिफुंनो साखाफारा जादों सान्थिपुर सावथुन अनसाय आफादा। अदेबानि टिकेटनि बेसेनखौ जेनेरेलनि थाखाय 100 रां आरो VIP एबा सियाराव 150 रां खालायनाय जादों होननानै फोरमायो सान्थिपुर सावथुन अनसाय आफादनि नेहाथारि थमास नार्जारिया। लोगोसे नायनो गोसो जानाय सुबुंफोरा कमिटिनि सोद्रोमाफोरजों कन्टेक्ट खालामनानै एडभान्स टिकेट लानो हागोन होननानै बुंथिबावो कमिटिनि नेहाथारिया। बिनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों बानजाय आफादा। दिनैनि बे प्रेस मिटखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो जोंनि सान्थिपुर सावथुन अनसाय आफाद आरो सान्थिपुर एजुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एस'सिएशन जथायै फैगौ 19 तारिख मंगलबार खालि जोङो बर'नि जारिमिनारि जे पुराना सावथुन यअरन बे सिनेमाखौ जोङो देखायनो थांगासिनो दङ। दा बेखौनो जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो हालामनि ओनसोलनि साफ्रोमबो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनोबो जाहाथे मिथिहैथों बेखिनि मिजिंखौ लानानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटखौ नोंथांमोनखौ लानानै लिंनाय जादों। सानबेसेनि थाखाय देखायगोन बे सिनेमाखौ? साननैनि हाबाफारि लानानै जोङो देखायगोन 19 तारिख आरो 20 तारिख। दा बेहाय जोङो टिकेटनि बेसेनखौ जोङो 100 लागोन, सियाराव 100, बेबायदिनो हायावबो 100 नङा होमबा? ओमफ्राय जोङो टिकेटखौ मंगलबार अर्थात 19 तारिख जोङो 3थासो टाइमनिफ्रायनो जोङो होगोन। दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फैनानै थाबैनो सोरां बारां जाहाथे टिकेटफोरखौ दाननानै लाफैयो। मानो होनोब्ला जोङो गोजां बोथोर हिसाबै जोङो एसे थाबैनो जों दिन्थिगोन। जों 7थानिफ्रायनो दिन्थिनो थांखि लादों। दा बेखौनो खावलायबाय जाहाथे साफ्रोमबो रायजो राजा सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै टिकेटखौ दाननानै लाफैयो थाबैनो। बेसेसो मानसिनि केपासिटिखौ? जोङो ओरैनो 1200निफ्राय 1500 मानसिनि जों केपासिटि लादों। दा बेहाय जोङो बेखौ आसा खालामदों। 30,000सो थांगोन आरो लकेसना जोङो नैबे सान्थिपुर माइ बाजार गेलं फोथाराव जोङो बेहायनो लादों। मानो होनोब्ला जोङो बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो सावथुनखौ बेहाय बे जायगायावनो जों लाबाय थानाय जायो। जुदि सोरबाफोर आवगाय टिकेटखौ लुबैयोबा माबोरै मोननो हागोन? बेखौ आजिखालिथ' मबाइलनि जुग, मबाइलजोंबो कन्टेक्ट खालामग्रोनानै लाहरनो हागोन।